गिबियावनो आं आफा इसोरखौ हामबाय होदों। बिनि अनगायै जोंहा बेयाव बिनो फैनाय आंनिनो आंगो बिदा फंबाय बिब' बिनानाव सोमोन्दो जानाय आरो जोंनि मुलुगनां जोहोलावफोरनि जों मोननो हादों बेयाव नुजाथिफैनो हानाय जोंनिनो आंगो जों आब' होननांगोन बर' रावै बुंबाय आं। आरो बेयाव आंनि साखाथियावनो दिनै आंनि गोसो गोरबोजों बहुद गोसोआव उसुखुथु मोनबाय थादों। आं दिनै बुंनो मोनगोन ना मोना होननानै, मानो होनोब्ला आं दिनै बेयावहाय 6 बार जाबाय 13 सुक्रुबारखौ गाफैनाया, बिनायाव बाहागो लानाया। आं उदालगुरि पारिसनिनो। आंनि मुङा इलियास बाग्लारि, गामिया धालकाटा, हिन्जावा लक्ष्मी बाग्लारि। आंहा गथ' 2 दङ। फिसाजोआ दायो बाप्तिस्मानि थाखाय, बाप्तिस्मा नङा साक्रामेन्ट नाजावनो थाखाय गोदान माबा खालामदों, बियो ट्रेनिं बायदि सोलिगासिनो दं। आं गोसोआव बेखौ लाबोनो सानदोंमोन, माने आंनि फिसाजोजों लोगोसे आंनि बुंनांगौखौ बुंनो सानदोंमोन। नाथाय बेयाव कनभेन्टआव दङ दायो सिस्टारफोरनि आखायाव। 6 बोसोर जाबाय आंनि फिसाजोआ। आङो जाथाया बेनो बुंनो गोनां बेयाव गसंनाया। आंनि फिसाजोनो आं सानसेखालि ना जाहोदोंमोन आरो स'नि ना फ्राय खालामनानै। जों ज' बांसिन नाखौ जानाय जायो। नाया गोथावैनो जादों आफा जानानै बुंबाय, जाबाय बियो सोबलायलाय। ओइ मामा सोबनो नाङा दे होननानै, गोथाव जादोंबाबो बिजिरनानै जा। बियो मा जाबाय, जाबाय। ओमफ्राय नांथानाय बायदि मोनदों होनदों आरो, खिन्थु सानायखौ खिन्थायाखै बियो। 3 सानब्रैनि उनावहाय मा जाबाय बियो, बाबा आंना ना सुनांथाबाय, ओंखामानो थांला, बिराद साबाय। गाबबाय बियो। गाबबा आंहा गिनाय मोनबाय, मा जाबावगोन। नोङो हान्थु खरायनानै बिदो मामा, जोंहा बिदि फिसा दं, न'आबो सरकारि मोननाय, जेने थेने नांलाय खमलाय बिराद नासयजानायनि गेजेरजों बिदि फिसाल'थार। सिस्टारफ्रा मिथिजोबगौ आंनि न'खौ। बेयाव बिदो मामाजोंथ' गथायबाय थायो सामफ्रामबो, सागायाखिसै। ओमफ्राय मा खालामबाय आं, गामिनि सौखा खाथियावनो फार्मासि दं, बे गारामायाव नांथारदोंबा थालिर जाहोबाय आं अनेक नाना रखम। जोंनि प्रेक्टिकेल आबै आबौफ्रा बोरैहाय माबायदि जाहोयो, ओंखामखौ लदा खालामनानै जाबानो थांथारो। सामायन' माबा नांथानाया आरो थाङा, सानायखौ अयथासार खिथाबाय। बाबा आं मा खालामनो, बिसिनायाव बाब्राब बाब्राब गाबनो हमबाय बियो। जों हौवा हिन्जाव दुखु मोनबाय, मा खालामबावनो। मुलिखौ लाना फैबाय आं, मुलि लोंबाबो जाया। दाथ' उफाय गैला, बिमा आखायावबो रां गैया। जोंथ' मिथिखाबाय डाक्टारजोंनो मा खालामजाखाबाय, जेबो गैला आंनि आखायाव। डाक्टारनाव लांबाथ' अनेक रोखोम बुंखागोन। आं नोंनावनो दुखु मोनखाबाय आं, जायनि थाखाय जों बेयाव फैनानैसो बिमानि आं दायो दासिम आंबो लोरबाङा गोख्रों जागासिनो दं। फोथायनायाव था, बेयाव मोनगोन निस्सय। दा आं गाबबाय, बे मुलिजोंबो गायाखिसै। डाक्टारनाव आं बोरै लांनो, डाक्टारखौ गिनाय दं आंहा। आं खालामजाखाबाय। हिन्जावनि बे फिसाला सासे फैदों, बिनि माबायावहाय 6 मासानो जायाखैमोन, 2 मासनि गोरलैयावनो आं बिमाखौ माबायदि खालामजाबाय। सेस धोन सम्पति गैखाला आं डाक्टारनि आखायावनो। इसोरनि अननायाव आं दा बेयाव नुजाफैनानै बिराद गोजोननायाव दङ। आं सानफिनबाय, ब्रादार दैमालुआथ' बुंदों नोंनि जिउआव बिराद आनजाद फैगोन, नों बेयाव गसंथानानै था। गोसोआव सानखांना फैबाय आङो, ओइ बिमा नोंथ' बे आगै आलफनसानाव थानाय बे बिबारखौ लाबोदों, बहा दं होनबाय। दासो गोसोखांदों आङो। देलाय नों बेखौ नागिरलाय। हाखु दाखु नागिरबाय जों। बिबारा राननानै फोरानना दोनदों, सानसे नांगौ होननानै बयबो प्रमान मोनदों होननायखाय। प्रथमबार आंनि बिनाय आरो बे जोंहा आगै आलफनसानाव। निस्सय जुदि आगै आलफनसाया
आंनि सायाव अननाय दंबा बियो जिसुनाव बिनानै होथों। जों दिनै बे खामानिखौ मावनोसै बिमा। जों बेखौ सावनानै बिनि उन्दुनाय समाव बिन्थि खालामनानै उन्दुहोनोसै बिदि सानखांबाय जों। ओमफ्राय आङो सावबायानो खामफ्लायावहाय माबाखौ खागज गोरान एसे होनानै सावबाय आं बे बिबारखौ गेजेराव होनानै सावनानै बेखौ नाफ्लेबाय आं हांगार खालामबाय। हांगार खालामनानै आं थाव जानाय जाया रिफाइन जायो। रिफाइनखौ एसे होनानै आखाइयाव माबाबाय। दे बिमा नोंबो रेडि जादो, मामायाथ' उन्दुबायानो, बे उन्दुनायावनो जोङो बिन्थि खालामनोसै। आं बिन्थिखौ ओरैबायदिल' बिदों, खुनु माबाखौ बियाखै आरो जोंनि बे कलममारा आयथामारिया नख्रांनि खुनु बियाखै आं। माथ्र इसोरखौ हामबाय होदों जे आगै आनफलसा नोङो अनोब्ला आंनि फिसानि थाखाय बिदो। दिनै मा जाखो बिनि गोदनानिफ्राय सानाय बिसानो हालानो ना सुनां थानाय बायदि नांथानानै बियो लोरबां जानानै दङ। नों अनोब्ला आंनि फिसानि थाखाय बिदो, आंहा जेबो गैया। थारैनो नोङो बियोब्ला आंनि फिसाया हामगोन होननानै आं क्रुसनिसिम दामनानै बेयावहाय ओरै फुनाय जादों बेखिनियाव। अखानायै सोंबाय आं, मामा मामै मोनखो नोंलाय? बाबा गैला सानाया होनबाय। दे गैलाबा हामबाय। उनावहाय मोना बाबा एसे साखांफिनबावदों। र' प्रमानथ' मोनखाबाय, आंखौ आनजाद नायबावदों। बिमा खेबसे नायबावनोसै दा हराव होननानै। हराव जों बे बिन्थिखौ बिनायखौनो बिबावबाय। नङाबा दिनै बे गथ'आ बेयाव फैनोबो हायामोन। आं हयथ' अपारेशननि मुभमेन्टआवसो जानांसिगौमोन दा। खालामबावबाय आं, गैस्राला आरो। गैला बाबा, जेबो गैथारला, सिगांनि बायदि जाबाय। बे गथ'आ दा कनभेन्टआव दङ। प्रथम बियो काप सिखार लानानै साख्रामेन्ट नाजावो। आं बेखिनिखौ बुंनानै आं फोजोबनो सानबाय। बेयाव फैनायखौ दागार। आङो 6 बार जाबाय, नाना रखम मावबाय आं मावनाया। बेबायदिखौ दा माव। जों काथलिक ख्रिस्टानबा फोथाय, आंबो ख्रिस्टानमोन। आंनि बिसिनि थाखाय आं मा मावदों आं सिगाङाव बेयावनो सिखार जाखाबाय। आं बायदि रावबो मावाखै बे उदालगुरि जिल्लायाव। थाखा फैसा हा हु गारजोब्बाय। दा बिथाल'सै आंहा। बेयाव फैनानै दासिम गोजोननाय दं। मानसिनि हिंसा नासयनाया जोबनो गैया। ब्रादार दैमालुखौ आं खावलायदों, आंनि थाखाय बिगोन। बिराद जेंना जेथो नङाबाबो कारेन्टआथ' खोमसियैनो नुगासिनो दं। दाख्लै बिल फैनानै नोंना फैफिनबावबायनो सिगांनि बिलखौनो। हाब दाबो रिपर्ट होआखै। आं जेल जानोसो थांदोंमोनब्रा, दे फैसाखौ होनांगौबा होसिगोन। आंथ' कारेन्ट सुवाखैना, नोंसोरथ' रिपर्ट होनांगौ होननानै बुंना हरबाय। दे इसोरा अनोबा आं सानसे नोंनि आखायावनो फैसाखौ हरनोसै आं होननांगौ थाबाय। आं खोमसि थांनानै बे रिपर्टखौ हैदों। दा आं खोमसियावनो दङ। इसोरा आंनो सानसे होयोब्ला इसोर जा बिदों बेखौनो होगोन आं। खिन्थु आंहा दा जेबो गैया। आं फिसाजोआ जुदि हामामोनब्ला आं दिनै बे जायगायावबो सफैनाय नङामोन खोमा। हयथ' हा फाननानैबाबो आङो फिसाखौ माबा मोनसे लांनांगौ गोनां जागौमोन। बेसेखिनिखौ बुंनानै आं हामबाय।